जागासिनो नै ना स' हेल' गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौबो गोसो गोरबोजों बरायनो थाबाय हथास सेन्टाराव आरो ना ओमफ्राय नै दिनैहाय जों एसे बेरायला फैदों आरो ना जों बुरजायैनो फैदों आरो ना जों मा होननांगोन बेखौ रामपुरबिल आनसलिकनिफ्राय दालाइसाफोरनिफ्राय फैदों आरो ना ज' लोगो जानानैहाय एक्जिकिउटिभ मिटिं दंमोन आरो ना बेखौ लाफैदों आरो ना दा बेखिनि जों एसे बेरायग्लांबाय फट' लाबाय आरो ना ओमफ्राय जाखांबाय आरो ना जाखांनाया बावाखै ओमफ्राय नै दा आंजोंहाय ओरै दं सासे फंबाय ओरैनो हरदो एसे बिथाङा दा भिडिअ बानायोमोन दा बानायगोन ना बानायलाथाय बानायना बानायला दा भिडिअखौ बानायला नै दा ओरैनो माबा खालामबाय आरो ना बे मा होनगोन बेखौ खस्थ' खालामबाय आरो ना भिडिअ होबाय थानाय स्टेटास होयोमोन ना वाट्सएप स्टेटास स्ट'रि बानायबाय थायोमोन आरो ना बे दा बानायबाय ओमफ्राय एसे भिउखौ माबायदि नुदोंगासिनो मोनलाय सरलपारा आरो ना बेयाव जों दसे बेरायफैबाय ने सरलपारानि भिउखौलाय बिदिनोसै हाजोजों समायना नुयो आरो ना गासिमोन मा बुङो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सोर सोर खनबेसे जाखो आंथ' नै दिनैसो फार्स्ट टाइम जायो आरो ना गासिमोन सरलपारायाव फैनो सानो फैनाय जाया आरो ना बाइकबो गैया जाहैबाय नालाय लोगोफ्राबो मिलाया ओमफ्राय नै दिनैहाय रामपुरबिल आनसलिकनिफ्राय जयैनो फैनायखाय फैफानो मोनबाय आरो ना थ' बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामबाय आरो ना गासिमोन भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा लाइक खालामदो ओमफ्राय लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो आरो ना प्लिज अननानैहाय आंनि गोसो गोरबोजों बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय आरो ना गासिमोन थ' बिदिबा भिडिअखौ ससे एसे देखायलांसै आरो ना बबेसिम थांनाय जायो आरो मा मा देखायनो हायो बेखौ नाजाबावनोसै आरो नोंसोरजों गासिमोन दायो जोंहा थांसिगोन नै बेनो जोंना बासआ फैनाय आरो बेनो बासआ बेजों फैदों थांसिगोन आरो ने